long live, long live. Biên BJP Cộng sản Việt Nam tiếp tục làm cho go. Biên BJP Cộng sản Việt Nam tiếp tục làm cho go. IPFD. Kami wo IPF ti khumulung division bisingo je kaisa BJP tai CPM yakarei onek din jabot borok je CPM khlai tongnai tinoro nukta prai boyskor mamang bo hai borok tini CPM tai BJP yakarei IPF tini je demand tirparlen abono support khayei जों बै बाक्सा IPF तिरंनि जे नायमानि आबनो सापर्ट खायो जों बै बाक्सा सामु खायो होनबा गै बरक आबगै फैखा दिनै आरो जों मानखा प्राय 25 बुटारनिफ्राय 25 फेमिलि प्राय 50 बुटार हाय जों दाबो जरा मानखा बनि बागै आं कयो अमा हायकेनो सारा तिरफ्रानि जत्त तिरफ्रा सारा IPF तरक जे तब BJP IPF ती गवर्नमेंट खलाई तंगमानि परे तब सक जरा जे IPF तिनि कार्यकलाप BJP रवाय BJP रनो चाब्रमानि माध्यमे हेके BJP रनो चाब्रमानि बिसिंतै जों तिनि अबाहाय गाहामसिनि जयनिं प्रग्राम खलाई तंगो अमा हायकेना जत्त तबक सक जरा बुजि मानया हेके दफानि बागै जे सामु खायना हनै खाव वानसक तंनाय नरकनि तिनि आं गयमुं तंगो नरक अमा हायकेना आबगै फायदे नरक बरक जतन जों थानसाखाय आबगै फायमान खांखाय सिनि थिनांनि बागै सिनि जे 19 दफा गंथाय बारा रकनि बागै सिनि बसखौ सामुंनाय हेके सिनि बागै सामुंसों तांमाननाय अबनि बागैनो आं कयो जे IPF ति BJP ताबसो जरा जे सामुं खाय तंमाने त्रिपुरासारावनो बिशेष खायै त्रिपुरानि इतिहास जे IPF तिरक जे ताबसक जरा सामुं खाय तंमा हाय त्रिपुरासानि जे आंचलिक संगठन ताबसक जरा अमा हायके डाइरेक्ट जे अबाहाय गाहाम आन्दोलन खालामदोंमोन ताबुक जरा जों त्रिपुरासानि जे आंचलिक दलनि बिथिङाव नुजागियाखौ बनि बागै जों तिनारा मानजाखा सिनारा जे बोसोरनि लिडारक नङा बनि बिथिंथै जों गाहाम जे चिनि लिडारकनि बिथिंथै सारा त्रिपुरा गोनाङै जे आवै मुं खालामदोंमोन रकनो जों अमा हायकेना तै सारा त्रिपुरा जयावै आवै मुं खालामदोंनाय अर आं तैबो कयनामो जोङो जे जारा ताबुकबो CPM खालामदोंनाय ताबुकबो जे बुजियाङै दंनाय नरकनो आं कयनाय सिनि तिनिनि जे पान्दानि बिसिंतै जत त्रिपुरा सारकनो हामजागै खाकुफोरबाय फायदि जों बाक्साखाय थानसाखाय दफानि बागै जातिनि बागै जों आन्दोलन खालायै अम हायके ताइबो जों सिनि बोसकनि थिनाङो सिनि त्रिपुरा सारक हामै थानानै हायके सिनि दफारक बुनि बरक बाय हानां पिनां खालायजोकमानि थक जाकमनो काटिनानि बागै हेकाय जों आबगै फायदे खालायो हनै हानि हां त्रिपुरा वासिनि जत त्रिपुरा सारकनो कयमुं याफ्राय आं जे तिनि किसा कक सामने इसकना हामबाय खुलुमबाय।